थावनि बिसान बुंसो चैप्टार 3 नाय दे बेखौ सोर दिहुनदोंमोन बे आदबखौहाय मा नाम बेनि नामा रेने डिस्कार्टिस होननाय सासे सानखान्थिगिरियासो बेनि मा बियो आदबखौ दिहुनदोंमोन दे बियो मा खालामदोंमोन माखासे बियो एक्सपेरिमेन्ट खालामदोंमोन दे सानखांथाय साननानै बियो मा खालामदोंमोन मोनसे फर्मुला सोमजिहोदोंमोन बे फर्मुलानि नामखौनो मा बुंदों बेयावहाय कार्टेसियान बिखान्थि डेट मिन्स कार्टेसियान सिस्टेम बा कार्टेसियान समान्थाल होननानै बुंदों दे नाय थावनि बिसान बुंसोआव मा मोनगोन जोङो सिगांनि क्लास फिसाफोरावबो मोनबोखायोमोन अनजिमा हांखोआ माखौ बुङोमोनलाय नाम्बार लाइना मोनसे मा बियो दे हांखो जेरावनाखि मा मोनोमोनलाय जोङो दे अनजिमाफोर फज'नाय जायो नङा होमबा अनजिमाखौ गेजेराव मा मोनसे अनजिमाखौ फज'योमोनलाय जोङो बुंद' 0 नङा होमबा लाथिख'खौ बेनि उनाव ओरैजों मा मोनोमोनलाय आगदाजोंहाय 1 ना ओरैजों दे 2 3 4 ओमफ्राय मा मोनगोन 5 अके आं बेखौ गिदिर बानायनि जोङो क्लास फिसाफोराव मोनबोखायोमोन जे मोनसे अनजिमा हांखोआवहाय मा जायो गेजेराव मा सोमजियोमोनलाय मा थायोमोन जोंना 0 नङा होमबा बेनि उनावहाय 1 2 3 ओमफ्राय जोबनो गैयै बेजों बे बारायलांबाय थायो अनजिमाया मालाबा दुनियाव जोबो नामा जोबा ना ओरैजों मा मोनो दे -1 ओमफ्राय -2 -3 माइनास थांबाय थागोन बेजों नङा होमबा आरो जोंना अनजिमाखौ जोङो बेबायदि हास्रें महरावल' जोङो मा खालामा साजाया माबायदिबो साजायोमोनलाय जोङो गोथों महरावबो थोंगोरै नङा होमबा थोंगोरै साजायोब्ला जों मा मोनगोन नायदो माने जोङो जखा सुयोबा ना माबा मोनसे लावथाइ जानथाइ सुयोबा जों बे गाहाय महरावल' सुवा जों गोजौजोंबोथ' सुयो नङा होमबा जेनेबा बे हानिफ्राय बबेबा मोनसे फुख्रिया बिफांनि रोदाया बेसेबां गोथौ जेनेबा बेफोरखौ सुयोबा हा सिंनि देहायावसो सुवा होमबा बेबा मा जागोन गाहायजों थांगोन आरो बे जोंनि बुहुम सानिफ्राय अख्रांनि जोमैया बेसेबां गोजानाव दं होमबा गोजौजों थांगोन होमबा जों जानथाइफोरखौ लावथाइफोरखौ खालि बेबायदि मा महराव हराइजन्टेल हास्रें महरावल' सुवा जों मायावहाय गोजौ गाहाय महरावबो सुनाय जायो मिथिबाय होमबा नैबे लाथिख'नि गाहायजों जोंना मा थायोमोनलाय दे होनदों गाहायजों फैयोब्लाबो माइनास मोनो मा मोनो माइनास मा जागोन दे -1 -2 ओमफ्राय -3 -4 बेबायदिना गोजौथिंजाय मा जाफिनोमोनलाय दे प्लास जाफिनसैलाय नङा होमबा दाना नैबे हास्रें महरै बोनाय नैबे अनजिमानि हांखोखौ जों मा बुङो एक्स गुदि हांखो बुङो मा बुङो दे एक्स गुदि हांखो गोसोआव ला दे आरो एक्स गुदि हांखोआ मोननै बाहागो थागोन मा बाहागो अके आं नोंसोरनो खोन्थाग्रोनि बे हास्रेङै बोनाय बे हांखोखौ जों मा बुङो एक्स गुदि हांखो थोंगोर महराव बोनाय बे अनजिमानि हांखोखौ जों मा बुङो दे वाइ गुदि हांखो दाना एक्स गुदि हांखो आरो वाइ गुदि हांखो बे मोननैया दानलायनानै लोगो मोनलायनाय सोमजिनाय नैबे बिन्दोखौ जों मा बुङो गुदि बिन्दो बुङो मा बुङो बेखौ दे गोसोआव लाखा गुदि बिन्दो नैबेखौ नैबाव लिरबाय आङो मा बुङो बेखौ गुदि बिन्दो गोसोआव लाबाय होमबा गुदि बिन्दो माखौ बुङो मिथिसिगोन मोनसे बिन्दो जेरावनाखि एक्स गुदि हांखो आरो वाइ गुदि हांखो मोननैबो जयै मा जायो बिसोरो दे लोगो मोनलायलायो नङा होमबा दाना बेयाव दानस'नायनि उनावहाय बे हांखो खोन्दोफोरखौ नायदो नोंसोरो एक्स गुदि हांखो आरो वाइ गुदि हांखो मोननैबो दानस'लायजोब्बायना गावजों गाव नैबेनिफ्राय 0निफ्राय ना बे गुदि बिन्दोनिफ्राय आगदाथिंजायनि नैबे थानायखौ जों मा बुंसै बे हास्रें महराव हांखो खोन्दोखौ जों मा बुंसै दानिया दाजाबथा एक्स गुदि हांखो मा महराव दङ बे दे दाजाबथा मानो होनबा बेयाव नों गासिबो अनजिमाफोरा मा मोनगोन दे पजिटिभ आरो ओरैथिंजायनिखौ मा बुङो दे दानख'था एक्स गुदि हांखो ओरैजों मा मोनो नोंसोर दे माइनास ओरैजों माइनास ओरैजों मा मोनो प्लास गोसोआव लाबायना आरो गोजौजोंबो मा मोनदों दे प्लास गाहायजों मा मोनगोन माइनास ओंखायनो नैबेखौ आं मा लिरगोन एक्स लिरोबा 0निफ्राय माने नट 0 देट मिन्स गुदि बिन्दोनिफ्राय एक्ससिम आं बेखौ मा लागोन हरैजोंहाय दाजाबथा एक्स गुदि हांखो ओरैनिखौ मा लागोन मोनलाय दे दानख'था मा बुंगोन नोंसोरो दानख'था एक्स गुदि हांखो ओंखायनो आङो बेखौ एक्स देस होबाय नङा होमबा बे दाजाबथा मा बे नैबेनिफ्राय बेसेया वाइ गुदि हांखो आरो ओरैजों मा जागोन बे नैबे दाजाबथा नैबे मा जागोन बे दानख'था मा जागोन बे वाइ गुदि हांखो देसल' होबाय आं दे अके होमबा मोनसे नोंसोर खोथा गोसोआव लाबावहाय जे मोनसे बिन्दो जेरावनाखि एक्स गुदि हांखो आरो वाइ गुदि हांखोआ दानस'लायो बेखौ मा बुंदोंमोनलै आङो रिपिट होगासिनो दं मा बे गुदि बिन्दो गोसोआव लाखा गुदि बिन्दो दे दा जोंना बेयाव मा सोलोंगोन बे क्लास 9नि बे चेप्टार 3 आवहाय थावनि माखौ बुङो दे लकेसन थावनि माने मा बिलाय लकेसन बिसान माने मानफोर मा मानफोर नायदे जोङो माबेबा मोनसे जायगानि बा बिन्दोनि थावनिखौ दिहुननोबा जोंनो मोननै इनफरमेसन मोननै खौरां नांगौ मिथिबाय
जेनेबा जोङो साननानै लादो बेनिफ्रायहाय ओरै गसाइगाव थांनांगौ मिथिबाय गसाइगावनि बबेबा मोनसे गस्ला दखानफोराव थांनांगौ नोंसोरो मिथिबाय होमबा नों बे गस्ला दखाननि नामखौथ' मिन्थिगौ बाट नों नुफेराखै होमबा थोंजोङै नों बे जायगायाव हाबहैनो हानाय नङा मिथिबाय सोरबा मानसिया फन हरनानै नोंखौ लिंहरोबा मा बुंगोन बे नों नागिरनाय गस्ला दखाना मा बुंगोन जेनेबा सारियालियाव फैग्रो बेनिफ्रायहाय सानजाजों 10 मिटार गोजान थाबायलां होमबानो आगान मोनब्रै मोनबानि उनाव मोनहैगोन बिदिबोथ' होननो हागौ बेयो होमबा नोंना थोंजोङै नों दखानाव थांनाय नङा बहा थांग्रोगोन नोङो सारियालिफोराव थांग्रोगोन बिनिफ्रायसो गुबुनजों मा थांगोन दावथ्रोलांगोन होमबा नोंना बेवहाय मा नुखो दे फार्स्टआव नों नोंनि आसल जायगानिफ्राय बबेबा सारियालिफोरसिम थांबाय बिनिफ्रायसो बहा सहैगोन नोङो दखानाव आसलाव बेबायदि माने थोंजों बिनिफ्राय बहा सहैया नोङो दखानाव सहैया बिदि थांनाय नङा जों मिथिबाय दा जोंनाबो नैबेयाव मा जायो दे बहाबा मोनसे बिन्दो दङबा बै बिन्दोसिम सहैनोबा जोङो मा खालामा सिद्दा थाङा जोङो मिथिबाय जोंनो बिनि थाखाय मोननै मा नांगौ दे इनफरमेसन नांगौ मा मोननै इनफरमेसन नाय जेनेबा साननानै नाय नैबाव मोनसे बिन्दो दं बहाबा दे नैबे जायगायावहाय साननानै लादो बे मोनसे टेबोल जेनेबा ना बे मोनसे टेबोलनि नैबे खनायाव नोङो मा दोनदों मोनसे बेसादफोर दोनदों नङा होमबा ओमफ्राय नोङो नोंनि लोगोफोरनो फन हरनानै खोन्थानो नागिरदों जे टेबोल सायावहाय मोनसे मुवा दं बाट बै लोगोआ मिथिनो लुबैदों एक्जेक्टलि बबे जायगायाव दङ होमबा नों टेबोलनि गेजेराव होनबाबो बे मिथिनाय नङा टेबोलनि अबेबा खनायाव गोजौआव गाहायाव होननानै बे जेबो मिथिनाय नङा नों बेनो एक्जेक्ट बे पजिसनखौ खोन्थानोबा नोङो मा खोन्थानांगोन मोननै खौरां इनफरमेसन हरनांगोन बेनो मा गोसोआव लाजाना दे जेब्लाबो जोङो नायनि मा मोननै इनफरमेसन बबेबा मोनसे गुदि बिन्दोखौ नट गुदि बिन्दो बबेबा मोनसे बिन्दोखौ जोङो लकेट खालामनोबा ना बिनि पजिसनखौ जोङो आइडेन्टिफाइ खालामनोबा खोन्थानोबा जेब्लाबो जों बहा दावबायग्रोनांगौ होननानै बुंदों एक्स गुदि हांखोआव मानिफ्राय सुनाया मानिफ्राय सुरु खालामनांगौ जोङो अ होनो बेखौ जिर' दाला बेखौ मा बुंगोन नोंसोरो अ जिर' दा दसे उनाव फैगोन जे जायगायाव दानलायदों बेखौ माजों देखायदों आङो अ नट जिर' गुदि बिन्दोनिफ्रायसो जोङो जेब्लाबो मोनसे बिन्दोसिम मा खालामो जोङो दावबायनांगौ जायो मिथिबाय मोननै इनफरमेसना मा दाना नायदो नै गुदि बिन्दोनिफ्राय आं थोंजोंथ' बेयाव थांनाय नङा अबेजों थांग्रोनांगौ जेब्लाबो एलं एक्स एक्सिस एक्स गुदि हांखोजों नों दावबायग्रोनांगौ गोसोआव लादो एक्स गुदि हांखोजों मा खालामग्रोनांगौ नोङो दावबायग्रोनांगौ होमबा जिर'निफ्राय नैबेसिम दावबायगोन नङा होमबा आङो फार्स्टआव बिसिम मोननोबा डाइरेक्ट थांजायाना बा बे बहानिफ्राय सिदा जानानै दं नैबावसो नङा होमबा बिनिफ्राय बबेसिम दावबायगोन आङो दे 4निफ्रायसो बबेजों थांगोन आङो दे गोजौथिं थाङोबासो मोनगोन नङा होमबा बेयावहाय जोङो माबायदि मा मान फज'योनो बेवहाय जेब्लाबो खोनासं एक्स गुदि हांखोआव नों बेसेबां गोजान दावबायदों आरो वाइ गुदि हांखोआव नोङो बेसेबां गोजान दावबायदों बे मोननै इनफरमेसनखौ बेयाव नांथारगौ डेट मिन्स बे बिन्दोआ गोसोआव लादे बे बिन्दोआ एक्स गुदि हांखोनिफ्राय बेसेबां गोजानाव दङ आरो वाइ गुदि हांखोनिफ्राय बेसेबां गोजानाव दं बे मोननै इनफरमेसन नांगौ बुजिदों मा मोननै नांगौ दे एक्स गुदि हांखोनिफ्राय बियो बेसेबां जानथायाव दङ आरो नैबे वाइ गुदि हांखोनिफ्राय बियो बेसेबां गोजानाव दं बेखौ नागिरनांगौ जेनेबा साननानै नायबाय नोङो बे वाइ गुदि हांखोनिफ्राय बेसेबां गोजानाव दङ दिनै बे वाइ गुदि हांखो नंगौ ना नङा नंगौ बिनिफ्राय नोङो बियो बेसेबां गोजान दं बेखौ सुनांगौबा बे जानथायखौ सुनाया नों मानि बबे मोनसे मानखौ दिन्थिनाय जादों दे एक्स गुदि हांखोनि मानखौसो दिन्थिनाय जादों बिसिम फैनो थाखाय बेसेबां फैनांदों नोङो दे बिसिम सहैनो थाखाय 4 ओंखायनो नैबेयाव मा लिरगोन नोंसोरो दे 4 दाना बिसिम सहैनोबा गोजौजों दावखोनांगोन नङा होमबा गोजौजों बेसे गोजोन दावखोनांगोन दे होनदो 3 आइडिया लाबाय आं बेसेबांसिम दे 3 होमबा नैबेखौ आं सानना लाबाय फि होमबा बे फि बिन्दोसिम सफैनो थाखाय आङो मा मोननै इनफरमेसन इउज खालामदों बेवहाय दे वाइनिफ्राय बियो बेसेबां गोजानाव दङ वाइनिफ्राय बेसेबां गोजानाव दङ सानदो वाइनिफ्रायहाय बियो 4 नङा होमबा आरो एक्सनिफ्राय बेसेबां गोजौआव दङ बियो दे 3 होमबा नैबेयो मानि मान बियो नैबेखौ गोसोआव लाखा दे बेयो मानि मान जागोन आंना बे नैबेयाव लिरफैसै आं बेखौ दे जों बेखौ मा बुङो गोसोआव लादे एक्स गुदि हांखोनिफ्राय मोननाय बे खौरांखौ बे मानखौ जों मा बुङो एक्स थावनि बेसेबां बुङो मा बुङो दे एक्स थावनि बेसेबां गोसोआव लाबाय मा बुंगोन बेखौ एक्स थावनि बेसेबां आरो नङाब्ला जों बेखौनो मा बुङो हा खोन्दोबो बुङो मा बुङो दे हा खोन्दो नामफोरा गोसोआव लाजोब दे मा बुङो बेखौ हा खोन्दो दानिया नैबेखौ जों मा बुंगोन दे नैबेखौ वाइ थावनि बेसेबां बुङो बेखौ मा बुङो दे वाइ थावनि बेसेबां मानो होनबा वाइ डाइरेक्सनाव ना वाइ दिगथिं थानाय बे बिन्दोफोरखौसो हांखोनि बे माबाखौसो मानफोरखौसो दिन्थिदों नंगौ ना नङा आरो बेखौनो मा बुंबावो नङाबा दे जानस'बो बुङो मा बुङो दे जानस' होमबा गोसोआव ला बेयाव मा मोनदों जोङो दे बबेबा मोनसे बिन्दोनि ना बेनि
लकेसनखौ जोङो बा पजिसनखौ जोङो लकेट खालामनोबा दिन्थिनोब्ला बैसिम सहैनोब्ला जोङो फार्स्टआव अबेजों दावबायग्रोनांगोन होनना बुंदों दे एक्स गुदि हांखोजों दावबायोबा नोङो एक्स हांखोआव थानाय ना बिनि माखासे मानफोरखौ नोङो फराव थाबथायोबा फर जागोन, 4आव थायोबा 3आव थायोबा 3 नङा होमबा? बिनि गोथों नों जा मान मोन्दों बेयाव बसायगोन नङा होमबा सिगाङाव सोरनि मान थायो जेब्लाबो एक्स गुदि हांखोनि नङा होमबा? आरो ओरैजों सोरनि दे वाइ गुदि हांखोनि, सिगाङा एक्स सेकेन्डआ मा जायो वाइ। आरो एक्स हांखोनिफ्राय जोङो लानाय बे पइन्टखौ ना अनजिमाखौ जों मा बुंगोन बिसानखौहाय जोङो एक्स टाउनि बिसान, आरो बेखौनो मा बुंबावो जोङो दे हा खोन्दो। बे हास्रेङै बोनाय नालाय नामा बेना मिलायदों, मा नाम बेना हा खोन्दो। ओरैना बारस'नाय बायदि जायो नालाय बेखायनो बेयाव मा नाम बुंदों बेखौ जानस'। मा बेयो वाइ थावनि बिसान। गोसोआव लानाय नामफोरा कुइसनाव सोङो नों वाइ थावनि बिसान माने वाइनिखौ मिन्थियो, खिन्थु एखमबा समाव मा बावो नैबे हा खोन्दो आरो जानस'आ सोरनि मुंमोन बेखौ बावो जोङो दे, बेखौ बावनो नाङा, गोसोआव ला दे। अके, बेखौ लिरनानै लाग्रोलाय दे। होमबा जोंना बेयाव मा सोलोंखो दाना नायदो नैबे हास्रें महरै बोनाय बे हांखो खोन्दोखौ जों मा बुङोमोनलाय एक्स गुदि हांखो ना, बा एक्स हांखो खोन्दो नङा होमबा? एक्स गुदि हांखो। ओमफ्राय नैबे थोंगोरै बोनायखौ जों मा बुङोमोनलाय वाइ गुदि हांखो। गोसोआव लादो। आरो बे मोननै एक्स गुदि हांखो आरो वाइ गुदि हांखो बे मोननैया दानस'लायनानै सोमजिनाय नैबे बिन्दोखौ जों मा बुङोमोनलाय गुदि बिन्दो। गुदि बिन्दोनि थावनि बिसाना जेब्लाबो मा जायो 0 0। मानो दे गुदि बिन्दोनि थावनि बिसान माने बेबोथ' मोनसे बिन्दो नङा होमबा? बे बिन्दोनि थावनि बिसाना बेसेबां जागोन? थावनि बिसाननि मिनिङा मामोनलाय दे एक्स डाइरेक्सनजों मुभ खालामनांगौ आरो खनसे माजों मोनलाय दे वाइजों। दाना बिन्दोआ बेयावनो दङबा जों एक्स वाइजों खारदों नामा दे? खाराखै। बिसिम सौहैनो जों बबेजों थांनांगौ दे? बेथ' बेयावनो दंखायो, जेजोंबो दोरोदाखैना बेयो। थारमाने बिनि थावनि बिसाना मा जायो जेब्लाबो मा जायो दे बिनि थावनि बिसाना जेब्लाबो 0, मा जायो 0। गोसोआव ला दे। दाना नाय दानिया नोंसोर मोनसे खोथा गोदान गोसोआव लाबावदो, नैबे एक्स गुदि हांखो आरो वाइ गुदि हांखो बे मोननैया दानलायनानै मोननैयाथ' गुदि बिन्दो जाबाय ना, खिन्थु बे मोननैया दानलायनानै सोमजिनाय मोनब्रै बाहागोफोर नुदोंना नुवाखै नोंसोरो? मोनबेसे बाहागोफोर सोमजिदों दे? मोनब्रै ना। बे मोनब्रै बाहागोफोरनि मुंफोरखौ मा बुङो? जखायसै बुङो। मा बुङो दे? जखायसै। नैबेखौ मा बुंगोन नोंसोर दे? बेबो जखायसै। नैबेबो माबे जखायसै, बेबो जखायसै। स ओइखारसै, बेबो मा जागोन जखायसै। खिन्थु नैबेनिफ्राय सानो लेफ्ट साइडजों एन्टि क्लकवाइज, मारै घरिनि उल्था दिगाव, मारै जखायसै 1, जखायसै 2, जखायसै 3, जखायसै मा जागोन बे 4। इंलिसाव बुङो क्वाड्रान्ट। बेखौ मा बुङोमोनलाय दे? जखायसै मा जागोन बेयो 1, रमान नाम्बार C लिरबाय आं दे। नैबे मा जागोन दे? जखायसै मा जागोन बेयो 2। नैबेलाय मा जागोन? जखायसै मा जागोन बे 3। नैबे मा जागोन बे? जखायसै मा जागोन बे दे 4। बुजिबाय? जखायसै 1, जखायसै 2, जखायसै 3, जखायसै मा जागोन बे 4। अके, दाना बिनिफ्राय आङो माखासे खोथाफोर नोंसोरनो खोन्थाबावनि दे। अके, नैबाव नायग्रोलाय दानिया दे नैबावहाय। नैबेखौ दोनथ'। आं नैबाव मोनसे बिन्दो लाबावनि नै। एबाराव माबादि बिन्दोफोरा दे माबादि बिन्दोफोरा नोंसोरना जखायसै 1आव थागोन, सोरबादिया जखायनै 2आव थागोन, माने 3थियाव थागोन, सोरबादिया 4थियाव थागोन। बेखौ सोलोंग्रोनाय नाय दे। जेनेबा साननानै ला नैबाव मोनसे दं, नैबेनि टाउननि बेसेबांखौ बुंलाय दे सोर हायो? नैबेयाव आं ए लाबाय दे। ए बिन्दोनि टाउननि बेसेबां बासिलाय दे मा जागोन? सिगाङाव जेब्लाबो माजों दावबायग्रोनांगौ होन्दोंमोनलै आङो एक्सजों नङा होमबा? बिनि उनावसो माजों वाइजों। होमबा नों बिसिम सौहैनोबा एक्सजों बेसेबां दावबायनांगोन नोंसोर दे होनदो? से -1 बेसेबां? -1 -1 नैबेलाय बेजों थाङोबा बिसिम सौहैनोबा बेजों फैग्रोनांगोन ना। बेसेबां दं बेवहाय? -1 दानख'थाय 1। होमबा नैबाव मा होगोन आङो -1। गोजौजों थांदोंना? बेसे गोजौ थांदों होनदो? माइनास नङा दे, बेजों माइनास मोना, दाजाबसो। गाहायजोंसो माइनास मोनगोन ना। गोजौजों थाङोबा मा जागोन बे नैबे माइनास ना। गोजौआव मा मोनगोन? अनलि 3। होमबा बिनि टाउननि बेसेबांखौ बुजिबाय? आदसा नैबाव मोनसे लाबावनि दे नैबाहाय दे होननायलाय बेनिया मा जागोन? बेसेबां फैगोनांगोन? -3 हमनो हाबाय। गोजौ बेसेबां थांदों दे? 1। होमबा मोनसे खोथा गोसोआव लाबाय, बेयावबो माइनास ओमफ्राय मोनसे माबेलाय प्लास। बेयाव मा मोनदों दे? माइनास मा मोनदों? प्लास। देट मिन्स नोंसोर बेनिफ्राय मा बुजियो? सेकेन्ड क्वाड्रान्टआव, देट मिन्स नैथि जखायसेयाव, जखायसे 2आव थायोब्ला गासिबो बिन्दोनि थावनि बेसाना माबादि महरनि जागोन बे? मोनसे माइनास जागोन, मोनसे मा जागोन बे? प्लास। गोसोआव लाबाय, मोनसे माइनास, मोनसे मा जागोन? प्लास। नैबावबो मा जागोन? मोननैबो मा जागोन बे? प्लास। नैबावबो मा जागोन दे होनलाय दाना आइडिया? मोनसेया मा जागोन? बबे माइनास बबे प्लास? सिगांनिया ना उननिया खोन्थादो मोजाङै?
जेनेबा नोङो बेयाव मोनसे बिन्दो थायोबा ना बे पइन्टसिम फैनोबा जेब्लाबो माजों दावबायग्रोनांगौमोनलाय दे एक्सजों माजों एक्सजों ओरैसो थांनांगोन ना बेजों दाजाब मोना मोना दे मोनो होमबा नोंना बेयाव मा जागोन दे प्लास मोनगोन गाहायजों फैयोबा मा मोनगोन माइनास प्लास मा जागोन बे माइनास नैबेना मोननैबो मामोनलाय दे प्लास ओमफ्राय प्लास नैबेना मा जायोमोनलाय मोनसेया सिगांना माइनास उननिया मा जायो प्लास नैबेलाय मोननैबो मा जागोन बेना नेगेटिभ जागोन ओरै फैबा मा जागोन माइनास गाहायजों फैबा मा जागोन माइनास माइनासआवनो थाबाय थागोन मोननैबो बुजिबाय होमबा हमनो हाबाय दाना नैबेखौ होनलाय दे होमबा बेयो बबे जखायसेयाव गोलैगोन दे होनलाय जखायसे 4 जखायसे सोदोबा थाबाय थाखागोन दे बे उनावसो 2 बा 2 से बा 4 4 बा 4 नङा होमबा जखायसे 4 आव गोलैगोन मानो होनबा मा मोनदों फार्स्टआव प्लास गाहायजों मा मोनदों माइनास गाहायजों फैया होमबा बेयो होमबा हमनो हाबाय बेखौ अके दानिया आं मोनसे खोथा सोंबावनि होमबा बिन्दोफोर नोंसोरनि एग्जाम्पल होबा हासिगोन ना बानायालासिनो बबे जखायसेयाव दं खालि नोंसोर माखौ गोसोखां प्लास माइनास माइनास प्लास बिदिखौ नङा होमबा अके बिराद एसे स्पिड थांदों जों मानो होनबा इजिखा बे चेप्टारा दे अके दानिया मोनसे बिन्दो नैबाव लाबाय आं नायनो हादों नैबावहाय बबे जखायसेयाव गोलैगोन दे बेयो जखायसे 2 आव गोलैखो ना 3 आव गोलैखो दे बे 2 आवबो गोलैया 3 आवबो गोलैया गोसोआव ला दे 2 आवबो गोलैया 3 आवबो गोलैया जेनेबा नैबेयाव दङबा मा बुंगोन बेथ' गुदि बिन्दोसो ना दाना नैबे बहा दं बे बिन्दोआ हांखोआवनो दङ मायाव दङ बेयो हांखोआव मा हांखोआव दङ बेयो एक्स गुदि हांखोआव बुजिबाय बेयो बहा दङ दे एक्स गुदि हांखोआव होमबा बिनि टाउननि बेसेना मा जागोन सिगाङाव नोङो गुदि बिन्दोनिफ्राय बबेजों दावबायबोनांगोन दे लेफ्ट साइडजों नङा होमबा लेफ्ट साइडजों दावबायबोयोबा बेसेबां मोनगोन नोङो -2 खिन्थु गोजौजों गाहायजों थांदों नामा दे होनलाय मानो होनबा बेयावनो जोबथा फैखाबाय बा गोजौजोंबो दावबायाखै गाहायजोंबो दावबायाखै मा जागोन बियो 0 जागोन मा जागोन 0 आं बेखौ खोमोरफिनबाय लेथ्रा नुयो नङा होमबा आंनिबाव होबावनि मोनसे नैबावहाय नै बेयाव दं मोनसे बिन्दो जेब्लाबो मोनसे बिन्दोसिम सौहैनोबा बहा दावबायग्रोनांगौ एक्सआव एक्सजों थांगोन आङो बेसेबां मोनगोन नों एक्सनि मानखौ 3 वाइजोंथ' गोजौ थांदों नामा थाङाखै गाहायजों फैदों नामा फैयाखै होमबा बेयाव मा जागोन 0 मा जागोन 0 नैबावबो 0 मोनदोंमोन नामा राइटआव नङा होमबा डेट मिन्स जों मा बुजिखो दे जेब्लानाखि बबेबा मोनसे बिन्दोआ बहा थायोबा एक्स गुदि हांखोआव थायोबा बहा थायोबा एक्स गुदि हांखोआव थायोबा एक्सआवथ' बे ओरैबादि दावथ्रोबबाय थागोन थारमाने एक्सनि मान मोनगोन ना मोना दे मोनगोन मोनसे नङा मोनसे जेनेबा नैबाव होबाथाय बे मा जाबाय बे 4 गेजेराव होयोबा 3.5 नङा होमबा पइन्टबो जायो दे एक्जाक्ट माने 3 4 बिदिल' जाथारो बे नङा बहाबा गेजेराव थाबथायोबा 3.5 3.6 बिदिबो जानो हागौ होमबा एक्स गुदि हांखोआव थानाय माने एक्सनि मान थागोन खिन्थु सोरनि थानाय नङा वाइनि थानाय नङा माने बेसेबां जागोन वाइआ दे 0 जागोन वाइजों थांनांगौ दरखारानो गैया नालाय ना होमबा ओंखायनो नैबाव मा लिरदों नायलाय दे एक्स गुदि हांखोआव थानाय मोनसे बिन्दोनि थावनि बेसाना जेब्लाबो माबादि महराव थागोन x, 0 लिरनायनि ओंथिया मा जाखो एक्सनि मान थागोन एक्सनि माबा मोनसे मान थानो हागौ क्लास 10 आवबो नांगौ दे क्लास 10 आवबो नांगौ दाबो नांगौ बेखौ गोसोआव लाखा बेनिफ्रायनो मोनसे ना मोनसे MCQ बायदिसिना कुइसनाव फैयो होमबा एक्स गुदि हांखोआव थायोबा माबादि जायो x, 0 वाइ गुदि हांखोआवबा मा जागोन दे नायदो वाइ गुदि हांखोआव थानाय मोनसे बिन्दोनि थावनि बेसाना मा जागोन दे 0, मा जागोन वाइ मानो होनबा नोङो साननानै ला नैबाव मोनसे बिन्दो दङ होमबा बिसिम थांनोबा नोङो ओरै बबेजोंबा एक्सजों दावबायनांगौ माबा दं नामा दे दरखार दं नामा दे एक्सजोंबो रुल मथेबा माजों दावबायग्रोनांगौमोनलाय दे एक्सजों खिन्थु बिसिम सौहैनो एक्सजों थांनानै बोरै खायथ्रा थांनांगौ जाखो एक्सजोंथ' खारनांगौ दरखार गैया डेट मिन्स एक्सआ मा जानानै दं बेयाव दे 0 जानानै दं एक्सजों आगानखौनो सुराखै नों होमबा गोथों थांगोन नों मा मोनहैगोन नोङो 4 मोनहैगोन डेट मिन्स वाइनि मान मोनगोन ओंखायनो मा जायो वाइनि मान थागोन खिन्थु एक्सआ अट'मेटिक बेयाव मा जाखागोन दे 0 गोसोआव लाबाय दानिया नैबे थार्ड पइन्टखौ नाय गुदि बिन्दोनि थावनि बेसाना मा जायो 0 मानो जायो दहाय खोन्थाखादों आं गुदि बिन्दोआ बेयावनो दङ ना बे गोजौ गाहाय दावथ्रोनांगौ दरखार दङ ना आगसि आगदा जेजोंबो दरखार गैया थारमाने बेया मोननैबो मा जानानै दङ 0 लास्टनि सेकेन्ड पइन्टआव नायदो एक्स गुदि हांखोनिफ्राय मोनसे बिन्दोनि जानथाय नायदो बासिनाय फैयो दे आन्दायनो हागौ नोंसोरो नैबे मोनसे बिन्दो पि नंगौना नङामोन दे नंगौ आं नोंसोरनाव मोनसे कुइसन सोंनो दे बे पि बिन्दोआ एक्सनिफ्राय बेसेबां जानथायाव दं सोंबाय आं नोंसिनाव मा होनगोन दे बासिनायाव फैदो मेट्रिकआवबो फैखांबाय बे नोंसोरथ' दा क्लास 9 क्लास 10 आवबो फैखांबाय बे कुइसना मिथिबाय मोनसे नोंसोरनो मा होयो बेबादि डाइरेक्ट मा होगोन बिन्दो होगोन बे बिन्दोआ एक्स गुदि हांखोनिफ्राय बेसेबां जानथायाव दं आरो नङाबा एक्स वाइ गुदि हांखोनिफ्राय बेसेबां जानथायाव दं ना मेट्रिकआव फैखांबाय दा नोंसोर क्लास 10 आव थांनानै बेबादि कुइसन बेबादि कनसेप्ट जेबो मोनला नोंसोर 9 आव सोलोंनानै थांखाबाय मिथिबाय दा 10 आव थांनानै नोंसोरो 9 आव जुदि मोजां सोलोंनानै थाङाखैबा 10 आव मा जायसै
कुइसना 10 नि जोंनि बुकावथ' माथो बिदि गैया बहानिफ्राय फैलाबायखो बिदि आन्दाय खिन्थु बहानिफ्राय फैदों 9 आवनो सोलोंनानै थांखायो नै मिथिबाय 9 आव गोसो ओंखायनो आरो बेफोरबायदिखौ बुकाव नागिरा एक्सट्रा खोन्थायो आं ओंखायनो मारै खोन्थादों आं नाय बेवहाय बेयाव मोनसे बिन्दो लादोंमोन आं मामोन 4, मा लादों आङो 3 बे बिन्दोआ x निफ्राय x गुदि हांखोनिफ्राय बेसेबां जानथायाव दं मा बुंगोन दे नोंसोरो बेसेबां दङ 3 जागोन मानो होनबा x निफ्राय गोजौआव बेसेबां थांदों बे 3 आरो y निफ्राय बेसेबां जानथायाव दं होनबा मा जागोन बे 4 दाना नैबाव नायदो नैबाव आं मा लिरदों बेखौ बुजिदों x गुदि हांखोनिफ्राय बेसेबां जानथायाव दंमोनलाय दे बे x निफ्राय 3 बे x निफ्राय जे जानथायाव थादों 3 बे 3 खौ जों मा नाम बुंदों जानस' नैबेखौ बेयाव लिरना लिराखै नायलाय दे x गुदि हांखोनिफ्राय मोनसे बिन्दोनि जानथाय बेसेबां जानथायाव थादों बिनि नामखौ जों मा नाम होनना बुङो जानस' होननानै बुङो आरो नङाबा जों बेखौनो मा बुङो y थावनि बेसेबां दा नोंसोर साननो हागौ एग्जामाव आन्दायहैनो हागौ x गुदि हांखोनिफ्राय बेसेबां जानथायाव दङ दाना एन्साराव दङलायनो बहाबा x थावनि बेसेबां होनबाथाय बे रं जाबायबो मिथिबाय x गुदि हांखोनिफ्राय सुनाय जायोबा जों बेखौ x थावनि बेसेबां लाया x निफ्राय बेसेबां गोजानाव थांदों बेलाय माने y जोंसो खारदों नालाय ओंखायनो जों बेखौ मा नाम लायो y थावनि बेसेबां एबा मा जागोन जानस' आरो जुदि y निफ्राय सुनायखौसो जों मा लायो x नि मान दायो नङा होमबा ओंखायनो y निफ्राय जखा सुनाय जायोबासो जों मा बुंगोन x थावनि बेसेबां आरो नङाबा मा बुंगोन हाखोन्दो बावनो बारा गोबाव टाइम लाया दे बिराद बावनो नागिरो जों थाल लाबाय थादे नोंसोरो बेखौ लवार क्लासावबो एसे मोनबोखायोमोनथ' क्लास 7, 8 फोरावबो एखमबा मोनबोखायोमोन नोंसोरो एफा एनैखौलाय ना होमबा मोननै गुदि हांखोफोरा x गुदि हांखो आरो y गुदि हांखोफोरा दानस'लायनानै सोमजिनाय बे खोन्दोफोरखौ जों मा बुङोमोनलाय जखायसै 1, 2, 3, 4 आरो बहा दाजाब जायो बहा दानख' दाजाब जायो बेफोरखौ गोसोआव लादो नङा होमबा ओमफ्राय बै पइन्टफोरा गोसोआव लादो अके दानिया लिरदो दे बेखौ नट डाउन खालामना ला 3.2 एक्सारसाइजखौ नायदो दानिया ना कुइसन नाम्बार 1 आव मा बुंदों दे बाहाय गाहायनि मोनफ्रोमबो सोंनायफोरनि फिन लिर मा बुंदों फार्स्टआव नायदो 1 नाम्बाराव कार्टेसियान समानथालायाव जायखिजाया बिन्दोनि थावनिखौ दिहुननो एबा थि खालामनो बोनाय हास्रें आरो थोंगोर हांखोफोरनि मुङा मा कुइसन नाम्बार 1 आवनो मोननै एन्सार लिरनांगौ नोंसोरो मा बुंदों दे बाहाय मोनसे कार्टेसियान समानथालायाव जोङो मोननै हांखोफोर बोयोमोन ना मोनसेया मा दे बे नैबे हास्रेङै बोनायखौ जों मा नाम बुङो आरो नैबे थोंगोराव बोनायखौ मा बुंदों होमबा हास्रेङै बोनाय जोंना बे हासायाव बोनायखौ नामखौ मा बुङोमोनलाय जोङो x गुदि हांखो बुजिबाय होमबा एन्सारा मा लिरगोन नोंसोरो 1 नाम्बारनिखौ हास्रेङै बोनाय अनजिमा बे हांखोनि मुङा मा जागोन बे x गुदि हांखो मा नाम जायो x गुदि हांखो आरो नैबे थोंगोरै बोनाया मा जागोन बे y गुदि हांखो नोंसोर मोननै लिरना हरबानो जाबाय नङा होमबा हास्रेङै बोनाया मा जागोन x गुदि हांखो आरो थोंगोरै बोनाय हांखोनि मुङा मा जागोन बे y गुदि हांखो जाबायना नाम्बार 2 खौ नायदाना दे बे मोननै हांखोफोरजों सोमजिनाय समानथालानि मोनफ्रोमबोनि बाहागोनि मुङा मा ओरैबायदि बुंदों बेवहाय मोननै हांखोथ' बोबाय नङा होमबा x गुदि हांखो आरो y गुदि हांखो एग्जामाव मा लिरगोन बे मोननै हांखोजों बिदिथ' होनाय नङा बिसोरो बासिनायाव मारै होगोन बिसोरो x गुदि हांखो आरो y गुदि हांखो नङा होमबा आरो नङाबा डाइरेक्ट ओरै लिरो मारै बिसोरो x डेस n मोनसे मा जागोन y डेस नैबे जोबथा नामखौ लिरो बिसोरो दे आन्दायनाङा दे आरो नङाबा सोदोबाव लिरोबा मा लिरगोन बिसोरो x गुदि हांखो आरो y गुदि हांखोजों दाजाबनायनि उनाव सोमजिनाय बे समानथालानि बाहागोफोरनि मुङा मा बिदि सोंनो हागौ मा बुङोमोनलाय दे बिदिखौहाय जखायसै बुङोना बुङामोनलाय दे माने x गुदि हांखो आरो y गुदि हांखो नङा होमबा बे मोननैया दानस'लायनानै मोनबेसे बाहागो सोमजिदोंमोनलाय 1, 2, 3 and 4 बे मोनब्रैखौ जों मा बुङोमोनलाय दे जखायसै ना जखायसै से जखायसै नै बिदि बुङोमोन ना जिखुनु हक नोंसोर मा लिरबानो जाबाय x गुदि हांखो आरो y गुदि हांखो बे मोननै हांखोफोरा दानस'लायनानै सोमजिनाय बै मोनब्रै ना जिखुनु बे बाहागोफोरनि मुंखौ मा बुंगोन नोंसोरो जखायसै जाबायना नाम्बार 3 खौ नायलाय दे बे दोंनै हांखोफोरा डेट मिन्स x गुदि हांखो आरो y गुदि हांखोआ जेराव दानस'लायदों बे बिन्दोनि मुंखौ लिर दानस'लायनायाव बे जेखौ दानस'दों दे बिसोरो नैबे गेजेराव दानस'लायाखै होमबा बे बिन्दोनि मुङा मामोनलाय दे गुदि बिन्दो ना जागायनाय बिन्दोबो बुंनो हायो डेट मिन्स मा बे गुदि बिन्दो आरो बेखौ एखमबा होमबा बुजिबायना x गुदि हांखो आरो y गुदि हांखोआ मोननैया दानलायनाय बे बिन्दोखौ मा बुङो जोङो गुदि बिन्दो आरो एखमबा बेखौ आलदा रोखोमबो लिरनो हागौ कुइसनाव मारै सोङो दे मोनसे बबेबा मोनसे बिन्दोनि जानथायखौ जोङो जखा सुनो थाखाय जागायजेननाय जोंना बै बिन्दोखौनो मा बुङो जोङो गुदि बिन्दो नों बहा जेरावखि जाया बिन्दो लाया मानो बिसिम थांनोबा नों बहानिफ्राय जागायग्रोनांगौ होनना बुंदों गुदि बिन्दोनिफ्राय होमबा जायखिजाया मोनसे बिन्दोनि थावनि बेसानखौ दिहुननो थाखाय जों जेब्लाबो जागायजेननाय बे बिन्दोखौनो जों मा बुङो
गुदि बिन्दो बुजिबाय ना होमबा जोंना कुइसन नाम्बार 1 आ जोब्बाय दे दानिया नाय कुइसन नाम्बार 2 आवहाय कुइसन नाम्बार 2 आवबो नायलाय गासै 8टा कुइसन दं मोजां नायदे मा बुंदों फिक्सार दङ बे फिक्सारखौ नायनो थिनदों दे बे फिक्सारखौ नायलाय मा बुंदों बेयावहाय x गुदि हांखो y गुदि हांखो लिरबाय ओमफ्राय माखासे बिन्दोफोर लादों दे होमबा सेथि कुइसनाव नायदे मा बुंदों 2 नाम्बारनि रमान 1 आव फार्स्टआवहाय b नि थावनि बिसानफोरखौ लिरनांगौनो सोरनि थावनि बिसान b नि बुजिबाय ना b नि b आ मा दं नायलाय अबे जायगायाव दं b खौ नागिरदो नोंसोरो गोजौ नैबेयावसो दङ होमबा b आ जाबाय ना b नि मा नागिरनांगौ थावनि बिसान होमबा बबेबा मोनसे बिन्दोनि थावनि बिसान नागिरोबा जों जेब्लाबो बबेजों दावबायगोनांगौमोनलाय x गुदि हांखोजों ना होमबा लाथिख'नि दैट मिन्स गुदि बिन्दोनिफ्राय दावबायबोदो x गुदि हांखोजों x नि अबेजों लेफ्ट साइडजों ना होमबा लेफ्टजों फैबा बेसेबां दावबायबोदों नोङो दे -5 आरो गोजौजोंबो दावखोलांदों बेसेबां दावखोलांखो नै 2 ना होमबा बेनि थावनि बेसेना मा जागोन -5, मा जागोन 2 x खौ लिरग्रोनांगोन ना होमबा बिनि थावनि बेसेना मा जागोन b निबो मा जागोन -5, मा जागोन गोजौजों बेसेबां थांदों नै 2 ना होमबा नै बिनि जोब्बायबो दाना c नि थावनि बेसेनखौ होननायलाय दे सोर हायो c आ बबे जायगायाव दङ जोंना c आ नै बावसो दङ ना होमबा दे नायलाय बेवहाय जों जेब्लाबो x जों थांग्रोनांगौ मा मोनग्रोगोन x जों थाङोबा 5 गायजों फैयोबा बेसेबां फैदों नै -5 ना होमबा 5, मा जागोन बेनिया c निया 5, -5 दाना नैबेखौ नायलाय दे 3 नाम्बारा थावनि बिसान ना -3 आरो -5 जों सिनाय होजानाय बिन्दोआ मा बेलाय होमबा नोंसोरो -3 आरो -5 आव थांग्रोदो -3 आ बहा दं x आव -3 आ नै फैबाय ना होमबा -5 मोनोब्ला बबेजों फैगोन गाहायजों नै नंबाय ना होमबा 3 आरो -5 बियो सोरनि थाखाय जानानै दङ e बिन्दोनि थाखाय ना होमबा बेनि नामा मा नाम जागोन e दाना 4 नाम्बारखौ बासिलाय नोंसोरो दे 4 नाम्बारनि आन्सारा बबे जागोन एखे कुइसन ना बबे जागोन जी मा बुंदों 2 आरो -4 पजिटिभ 2 आ नैबो फैबाय ना ओमफ्राय -4 4 आ गाहायजों फैनांगोन ना होमबा मा जागोन बेवहाय जी इजिखा जी नेक्स्ट कुइसन नाम्बार 5 d बिन्दोनि हा खोन्दो दाना मादिखौ हा खोन्दो बुङोमोन बुजिनांगोन d बिन्दोनि हा खोन्दो d बिन्दोआव थांग्रो दे d आ बहा दं नै जखायसै c आव दङ 1 नाम्बाराव बिनि हा खोन्दो नागिरनांगौ हा खोन्दोआ मानि बे मानखौ बुङोमोनलाय दे बुंदोंमोन ना आङो दालाय जेखुनु जाया बिन्दोखौ लिरोबा सिगाङाव मा जायोमोन x थावनि बेसान उननिया मा जायोमोनलाय y थावनि बेसान बुजिबाय x थावनि बेसानहा गुबुन मोनसे मुं दङमोन आरो y थावनि बेसानाबो गुबुन मोनसे मुं दङमोन होमबा नोंसोर नैबे ओरै होबा हागौमोनदां d बिन्दोनि x नि थावनि बेसाना मा होननानै सोंबा हागौमोनदां बेवहाय d बिन्दोहा मोननै थावनि बेसाना मोननै मान थाया होमबा मोनसे x नि आरो मोनसे मा जायोमोनलाय y नि होमबा बेवहाय x थावनि बेसान होमबा नोंसोर डाइरेक्ट मिन्थिगौमोन x जों बेसेबां दावबायदों बाय 6 आरो y थावनि बेसान बियोबा बेसेबां लिरगौमोन नोंसोरो थ' खिन्थु बेयाव x थावनि बेसान y थावनि बेसान जेबो लिराखै मा नाम बुंदों हा खोन्दो नोंसोर बेखौ बारा थाल लायाखै जानो हागौ आं फार्स्टआव मा फोरोंदोंमोनलाय x थावनि बेसान अर एबा होलायनानै लिरदोंमोन आङो मा बुङोमोनलाय बेखौ हा खोन्दो बे हास्रेङै बोनायनि मानखौ जों मा बुङो हा खोन्दो ओरै बारस'योबा जौथुङाव बोनायखौ ना गोथों हांखोआव बोनायखौ जोङो मा बुङोमोनलाय थोंगोरै बोनायखौ बेनि मानखौ जानस' बुङो बारस'नाय बायदि जायो नालाय आं बिदि बुंबोदोंमोन ओंखायनो नोंसोरखौ बुंदों आङो एग्जामाव मा खालामो कनफिउस खालामो x थावनि बेसान y थावनि बेसान होनबा इजिलि बयबो मिन्थिखायो x नि मानखौ x थावनि बेसान y साइडनि मानखौ y थावनि बेसान खिन्थु एग्जामाव आन्दायहोनो मा लिरो नुबाय मा लिरदों बाय हा खोन्दो माने माखौ बुंदों x थावनि बेसान बुजिबाय ना x थावनि बेसान होमबा बेयाव x थावनि बेसाना बेसेबां जानानै दङ 6 नङा होमबा बेसेबां जानानै दं 6 बेसेबां थांदों दे बाय दे बेलाय बेयाव 6,2 जागोन ना होमबा x थावनि बेसान डेट मिन्स हा खोन्दोआ बेसेबां जानानै दं बेनिया हा खोन्दोआ 6 बुजिबाय h बिन्दोनि थावनि बेसान जानस' h बिन्दोनि जानस' h नुबाय ना जानस' माने y नि मान जालायगोन ना होमबा बेसेबां फैदों बाहाय ओरै गाहायजोंसो फैदों ना बेसेबां जागोन बेनिया -3 बेसेबां जागोन -3 दाना नैबेलाय l बिन्दोनि थावनि बेसानफोर l नि दे l नि थावनि बेसानफोरा बबे जागोन होनदों थावनि बेसानफोर प्लुरेलाव बुंदों x निबो y निबो लिरनांगौ डाइरेक्ट 5 ल' जायो नामा थावनि बेसाना मोनसे बिन्दोनि थावनि बेसाना जेब्लाबो जरा महराव थायो ना x निबो थानांगौ मानिबो थानांगौ y नि
जेरै नैबेसिम फैयोबा एक्सबो मोनगोन वाइबो मोनगोन होनबा बेयाव एक्स वाइ बेसेबां जाना दं खोन्थादो 5 0 उल्था जाबाय नोंथां सिगाङाव जेब्लाबो माजों दावबायग्रोनांगौमोनलाय एक्सजों होमबा नों सिगाङाव नों माखौ लिरग्रोखानांगौ बेयाव एक्सनि मानखौसो एक्स बेयाव थांनोबा एक्सजों थांनांगौ दरखार दं नामा दे ओरैबो खारनाङा ओरैबो खारनाङा गोथों थांबानो मोनो होन्दोंमोन ना आङो होमबा बेजों थांनाय माने मा बबे हांखो खोन्दोआव दावबायगासिनो दं वाइआव होमबा वाइनि मानासो बेसेबां जागोन बे 5 वाइनि मानासो बेसेबां जागोन 5 ओरै कमा होनानै जे ओरै वाइनि मान लिरोना बेसो मा जागोन 5 नों बुंदों 5,0 5,0 जानाय नङा बे 0, मा जागोन बे 5 एक्स हासो मान गैया एक्स हासो ओरैबो खाराखै होमबा एक्सनि मानासो मा जागोन बेयाव 0 जागोन बुजिबाय ओंखायनो नैबेना मा जागोन 0, मा जायो होनना बुंदों 5 आं बुंखादोंमोन ना नोंसोरखौ वाइ थावनि बेसेनाव थायोबा बेनि फर्मुलाया मा जायोमोनलाय 0, वाइ फर्मुला मिन्स बेनि बिन्दोनि थावनि बेसेना 0, वाइ महराव थायो माने वाइनि मान थायो माबा मोनसे नङा होमबा किन्तु एक्सआ मा जायो 0 जायो अलवेज फिक्सड नैबे उल्था जासिगोनलाय खोमा नङा होमबा बे कुइसननि बेयावहाय वाइ थावनि वाइ हांखोनि लिरदों बेना एक्सनि जागोन बेयो एम बिन्दोनि थावनि बिसानफोरालाय माथो जागोन एमआ नैबेयाव दङ नङा होमबा बेयावहाय बिनिफ्राय बेजों फैनांगोन बाहाय एक्सआव दावबायदों नंगौना नङा होमबा एक्सआव जोङो जुदि मुभ खालामदोंबा बेसेबां इउनिट बेसेबां सानगुदि बारबोदों जोङो 1 2 3 होमबा -3 जागोन नङा होमबा किन्तु वाइ बेयावथ' थाब फैबायसो बेथ' गोजौजोंबो गाहायजोंबो खारखायाखिसैबो खारख्लायाखिसैबो देट मिन्स वाइनि माना मा जागोन बे 0 दालाय एक्स गुदि हांखोआव थायोबा बियो जेब्लाबो एक्स, 0 महराव थायो होनलायलायनाया बेलाय एक्सनि मान थाबाय किन्तु वाइनि माना मा जाबाय बे 0 होमबा नोंसोर बेखौ लिरनानै लादो नङा होमबा मा बेयो एक्सारसाइज 3.2 नि ओरैबायदि इजि कुइसन जोंना मोननैल'मोन नाम्बार 1 एन्ड नाम्बार 2 नाम्बार 1 आथ' ओरैनो खोथाजों बुंनायावनो जोबखाबाय नाम्बार 2 आबो नैबेनोखा अके बेखौ लिरनानै लागो दे